second মা মনে রয়েছে না প্রীতির কি খবর ভাল খবর না आंनि क्लासमेट नि बिमा ना और उन्हीं ये दिसंबर 13 तारीख के शादी हो गया उसको शादी कर दिया कहाँ पे टूरा पे टूरा दामाद क्या करता है और एयरटेल ऑफिस में मैनेजर है किसमें एयरटेल ऑफिस है ना एयरटेल ऑफिस क्या होता है और मोबाइल का अच्छा उसका मैनेजर है हाँ, अच्छा अच्छा अभी कोई नहीं आप अकेले और प्रीति के बेटा है और ये दूसरा क्या था हमारी बहन ओ प्रियंका उसको भी तुराई हुआ दोनों को टूरा में दे दिया के तुरा में दे दिया मैं तो कुछ भी नहीं लाई कुछ भी जो नहीं भी लाया था सब खत्म हो गया कुछ नहीं चाहिए देख लिया डेट हो गया बहुत ओ जो तेरा दीदी है ना देवालगढ़ी में उसको पूछते रहता है अरे कौन दिन आएगा रे नहीं आएगा इतना दूर चला गया हमको फोन नंबर लिया है मुन्नी तो फोन चल गया हमारा तो 12 मोबाइल है हम तो फोन धराने भी नहीं सकता है मेरे को सिर्फ WhatsApp पे खोल कर कुछ खाएगा नहीं मैं जाना होगा ना मुझे उसी दीदी के घर में जाऊंगी तो कुछ खा के जाएगा क्या खा के जाऊँ दूसरा दिन आऊंगी नहीं चलो चाटो मारूंगी तुझे इधर आओ मेरे छोटू भाई अच्छा दिखना मेरा छोटा भाई रुक मेरा छोटा भाई अच्छा YouTube पे दिखा रहे हो ना हाँ अरे नाम तो रिवील मत क्या करो ओके मेरे छोटू भाई जोंनि मामिया मोरै दं मादैया हाँ अच्छा है बेनि दं लकेल मस्त है आं हास्लाबनाय नंला हास्लाबबा थांगौमोन बिराद गोबावनि उनाव बेंटलाव फैदों पान तो खिला दो एक क्या खाओ ना तू नहीं खा रहा मैं नहीं खाती कुछ डिफरेंस लगा मैं पहले से और अभी से पहले और अभी थोड़ा अलग हो चेंज सब है अगलनिफ्राय आं चेंज सब है बहुत जिद्दी सा बन गए हो जिद्दी सा कब से बनने लगी हूँ मैं तो मेरे को क्या पता जों सानैजों ज' ट्रेनिंग लादोंमोन सेल्स एंड मार्केटिंग अब ये तो कतार में चला गया ना तो हम तेरे बेंगटोल पे सर गए बेंगटोल पे रहते अबे बोरो सामने ब्लॉगा अबे हिंदी में क्यों बक रही हो तुम बोरो में क्या बोलना है बोरो में बोलो ना मेरे को आता ही नहीं है मार खाओगे जों सानैजों ज' सेल्स एंड मार्केटिंग ट्रेनिंग लादोंमोन ओमफ्राय नों जबाव थांथाराखै ने मावनो थांदोंमोन ना जॉब क्या जॉब वो कॉल सेंटर वाला अरे गया था ना 2 महीने के बाद वापस आया ऐसे बहुत आलसी लोग होते हैं मेरे जैसे मेहनत करो ना और बेंगलोर पे ऑफर आया था ना तो बेंगलोर चला गया था 2 महीने के बाद तो वहाँ काम कर रहे हैं फिर उसके बाद वापस आ गया बस मनी मन हम लोग थाना अरे मेरे को ना वो विदेश में मतलब अच्छा नहीं लगता रहना अच्छा नहीं लगता मेरे को ना गाँव ही पसंद है अच्छा दे अच्छा ठीक है तू दे दे इंटरनेशनल मादी को भी देना मेरी तू दे दे किधर से अभी मेरे पास टाइम कहाँ है लिप बाम नांगौ ले बाबू मोनसे लालाय लिप बाम वीडियो तो अपलोड कर रहा है ना अभी नहीं तो कर वीडियो से बोल दे मादैखौ जेम्स बिमानि मादै नोंखौ मिस खालामदों मादै रेखा दे अभी ना मैं भी पॉपुलर बनने वाला है हाँ बहुत जल्दी ठीक है चलना लिप बाम लाना दिनैहाय आंनि सेकेन्ड न'आव फैदों आरोना जाय न'आवहाय जोङो बिब' बिनानाव लाइक 6 जन बिब' बिनानाव ज' थायोमोन मोनसे न'आवनो जोंनि मादैनि न'आव आरोना जि ज' जाजायोमोन जों थेवबो माने आदैया जोंखौहाय ओरैबायदि आं एक्चुअलि गामियावनो बारा देरनाय जायाखै फार्स्टआव आङो हस्टेलाव देरबाय बेनि उनावहाय आङो मेट्रिकखौ फोजोबनायनि उनावहाय नैसिनाव मादैमोनावहाय थानानैहाय फरायदों आरो कलेज आरो अरे फैद' आंहा भिडिअ बानायदों जों साबैसेमोन बिदिन्था 6 जन थाखायोमोन बे न' मोनसेयावनो ने बिब' बिनानाव 6 जन थायोमोन बे मोनसे न'आवनो जों होनब्लाबो दुस्थ'खामोन ओरैबायदि होनब्लाबो आदैया जोंखौ ओरैबायदि मोजां माने ग्रोन आप खालामबाय आरो जोंखौ ओमफ्राय आं दायो बिसिनाव फैदों नायहै देखायनोसै दायो आदैमोननि न'खौ फैद' बिदिन्था फैद' बिदिन्थाया फैयो जोंनि सेकेन्ड न' ओमफ्राय आदैया मा फेक्टरि बानायो होनदों बिदिन्था फैद' बिनानावा सासे नुवा गोजाननिफ्राय आयौ बे न'आ गैयामोनथ' गोदोहाय इयाव ओंखाम संग्रासो दंमोन ने दैमु ओमफ्राय नै जों इयावनो थायोमोन ज' जाय 6 जन बिब' बिनानाव 6 जन बिब' बिनानाव आयौ आदैया माहाजोन जानानै दंसै माथो आदैया माहाजोन जानानै दंसैलै स' नैबे न'आवनो जों ज' जाजाय बिब' बिनानाव 6 जन थायोमोन आरो काजिन सिस्टार्सफोर आं एक्चुअलि आङो न'आवबो जोंना बिब' बिनानाव बुरजाखा थेवबो आङो बिब' बिनानावखौ लोगो मोनाखै न'निखौ ओमफ्राय बे काजिन बिनानावफोरखौ मादैनि फिसाफोरखौ लोगो मोनदों आरो
नै दंखला इथिंनो दाबो दंखला इथिंनो दङ ने आयौ आदैया टेंकि गोजौबो बानायलायबाय माथो ओमफ्राय दायो आं मोनसे बुस्थु देखायबावगोन नोंथांमोननोहाय ओरैबायदि बे न'आवनो थानानै लेखा फरायदों आरोना जोङो बिब' बिनानाव 6 जनमोन दे बिदिनोथा जों दै माबाखौ लानानै खालाखौ लानानै क्लारायाबो फैफादेरमोन जुथा खुलिनांगौ हाय नुदोंब्रा दैमु माथो एथ' गाज्रि जुथा खुलिनांगौ ने जुता खोलना पारेगा मा खाथियाव खारबाय बैयावनो बिनिथान नङा मैथो फेक्ट'रियालाय दङ बेयावसो र' आं दा देखायगोन फेक्ट'रिखौ आयु मा बानायदोंहाय मोजां जाबाय इथिं नोंसिनि गयखौ दानफायजोब्बाय नामा ओरैहाय गय दंमोन नायाव नोंहा गय गिदिर गिदिरा गय गिदिर गिदिरावसो न' लुदोंथ' ने स्पेसआनो गैखायामोन बेयाव गय गिदिर गिदिरसो दंमोन बेयावहाय सब गय गिदिर गिदिर दंजोबोमोन ओमफ्राय दानफायनानै इयावनो न' लुबाय आरो बिमादैफ्रा माबायदि आयौ मोदानजोब्बाय बिदाखौ नुवाखिसै आं दैमा जोंनियाव फैसारबायल' नै दैमुनि लाइफआनो बिराद मोजां दैमुनियानो साबसिन जाबाय नै खस्थ' जाबाय आं लोगो फेक्ट'रियाव बानायनायखौ मोनजानोसै मा होनोमोनलाय बेखौ दैमु पप होनोनोहाय आं मिथिला लाङाहाय बेफोरखौहाय ओमफ्राय बेलाय मा केक फिसा होनो बेखौ सटाबाला केक बेबि केक ओमफ्राय बे पप होनोनो हनै माबा जालायबाय लिजा हनै बोरैबा जालायबाय दायना लाहैनो लुबैदों मानियावहाय बिदिखौ सोरबा फोथायोहाय काटाराव थांलायग्राफ्रा दायनाफोरखौ फोथायानो दे आं रायहोनि नोंखौ नाङा एथ' गोजान नांहैयो नाङा जायो नामा नोंनि फिसा मोनलांदायनाया रायनो हायो ने लाङा हैदेरलाय सोराय ओइ दे नोंनि सिखौ हासिनायनि आंनाव नाङाहाय नाङो ना नाङा दे हैनि मायाव बेखौथ' आं नुदोंमोन नुवाखिसै नुवाबालि राखिथा गोमोनखौसो होनदोंलायो दैमा गोमोनसो होनदों माबा जाबाय फिफाङा जाबाय फिफाङा नङाबा गोबां बे बिथांनि नङा बैसो